नोंथांमोनहाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो आरो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकाव नुदों जानांगौ आरो नुखादोंआनो मानो होनबाथाय फेसबुकखौ शेयार खालामनाया बांसिन जायो आरोना थ' बेनिखायनो नुग्रोयो ओमफ्राय आरो नोंथाङा बे थाम्बनेलखौ नायना सिनायखादों मानि सायाव भिडिअ थ' गासै भिडिअखौ जोबजासिम नाय जोबजासिम नायाबा जेबो बुजिनाय नङा आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना थ' दासान्दिथ' एसे माने फेसबुकाव बेफोरबायदि नुगासिनो आं बे थाम्बनेलाव होनायफोरखौ नङा होमबा फेसबुकाव नुगासिनो आरो इउटुबफोराव नुगासिनो थ' बेनि सायावनो आं मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो थाखाय जोबजासिम नाय नङाबा जेबो बुजिनाय नङा आरोना सासे हिन्जावा माने रिप्लाय होफिनदों आरोना बे जन गाज्रि ना मा होनना बुङो बेनि सायावहाय बे रिप्लाय भिडिअखौ नोंथांमोना नायना लानो हागोन मा रिप्लाय होखो थ' बेनि सायावनो नङा होमबा थ' बिदिब्ला बे भिडिअखौ नायना लाग्रोबानो जाबाय। वाव बर' फिल्मनि गुन्दा ना रियेलनि गुन्दा मोनलाय बियो जन कार्जिया मा होनदोंमोन आं गाइस मा होनदोंमोन दा मारै मोनखो नोंथांमोनाबो दा सोलों नोंथांमोना मा आंखौ जावदोंमोन जाय जावदोंमोन नोंसोरो दा गार्लफ्रेन्डजों किस खालामलायनानै फट' एगारना ला नोंसोरबो बिराद बाहारिनि खामानि मावग्रा मानसि किस खालामलायनाय फट' एगारो वाह वाह बिनो नामा हारिनि खामानि मावग्राया बिनो हा आंलाय मा खालामदोंमोन आं जास्ट रिल्सआव बानायदोंमोन नोंथ' किस खालामनानै भिडिअ होबाय साला लाजि रोङो थु नोंथांमोनहाथ' नुखाबायानो माने बे भिडिअखौहाय मा रिप्लाय होखो मा माखो नङा होमबा थ' बेनि सायावहाय थ' आरो बांसिनानो बे भिडिअखौ फेसबुकावहाय नुदोंमोन आरो जायफ्रा फेसबुकाव नुवाखै बे आंनि इउटुबनि गेजेरजों नुबाय आरोना बेखौनो आं जास्ट ओरैनो नर्मेल आपडेट लाना फैबाय गुसुंनो बांद्राय गोलाव जायासै आरोना दिनैनि भिडिअआ थ' जास्ट ओरैनो नर्मेल माने बेखौनो आं फेसबुकाव मोननानै नोंथांमोननो आपडेट भिडिअ लानानै फैबाय आरोना जायफ्रा नुवाखै नुथों होननानै थ' बेनि सायावहाय रिप्लाय होनायखौ मा होनखो मा होनाखै नोंथांमोनाथ' नुखाबायानो भिडिअखौ जोबजासिम नायदोंबाथाय आरो बांसिनानो भिडिअखौ नायनानै थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय एसे शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौहाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन मा थ' दिनैनि भिडिअआ एसेनोसै जास्ट ओरैनो नर्मेल गुसुं जाबाय आरोना नेक्स्टआव माबाफोर आपडेट मोनबाथाय नोंथांमोननि भिडिअ लाना फैफिनसिगोन थ' बाय लोगोफोर।